Biye आंनि नों होनाया हाबानि उनाव फार्स्ट होनाय गिफ्ट नैबे अच्छा आं इखसो गिफ्ट होदो आरो नोंनो बाखि खना होनाय दखना होनाय इफोर नाम गैया आरो इफोरखौथ' नों होखानांगोन बिदि माबाखा माने नों होनाया आरो बायनानै Hello my dear what you are doing बेयाव आं दा सिन्दुर दोनो नैखौ मबाइल लादोंमोन हाबानि नेक्स्ट दिना खालि हाबानि नेक्स्ट दिनानो आंनि एग्जाम दोङोमोन आरो बिएनि थ' एग्जाम दोङोबा आङो एग्जाम होनो थांनायाव एग्जाम होखांनानै फैनायाव नैखौ बायना होदोंमोन आरो थ' लोगोफोर बुरिया बिराद सथ्रि माने नवा सथ्रि माने फैसा आंनिखौ बरबाद खालामजोबना होबाय इदिनो खालि देलायनाय खालि इनिया माबा माबि खना ना फुल हेनटेनल' नांगौ हिनजाव मानसिया जाबाय गाननायनिनो गारनाय हिनजाव मानसिया मिथिगौ हिनजाव मानसिया सामफ्रामबो हौवाफोरा गाननायनि गारनाय नङा आरो हिनजावफोरा सामफ्रामबो सिंगार खालामना थानांगो नोंसोर बेफोरखौ लायो नोंसोर बेफोरखौ लायो मानलाया आंबो ब्लेक नाइट लायो ब्लेक क्रस लायो इफोरखौ आंबो बायनाङा नामा आंबोथ' बायनांबायना नोंल' लाबा जायाना आंनिखौबो नायनांगो गावनि नों बेसां मा लायो नाया मानो नैले नोंना क्लिप दोङो खना दोङो ब्लाउस दोङो लांगा दोङो इयाव आसान दोङो गोदनायाव नैले गोदनायावबो दोङो इथिबो आथिङावबो दोङो ओइनै आथिङावबो आसिथाम दोङो मा दोङो आंनिलाय मा दोङो नै आंनो मायबा दङ ओइनै आरो गन्थंनिखौ बागनसो गन्थंनि आं इसा होनि नै खनाया आंनि खोनासंग्रो गन्थंआ जाबाय आं गावनो न'निफ्राय लांखानाय गन्थंनिया बेनिफ्राय नैबे जाबाय आइया होनाय आइ बिखुमजो होनाय खनाया थ' नैबे नों होनाय दिसन ओमफ्राय नैबे आइ बिखुमजो होनाय ओमफ्राय नैबे नों होनाय नैबे आइ बिखुमजो होनाय नैबे नों होनाय आथिना नों होनाय नंगौ नैबे ट्रेनाव बायनायालाय 10 ताकानि जियानो जा नोंथ' खरस खालामदोंना लोगोफोर आं जुदि सला गांसे बायोबा बुरिया हाल्ला खालामो सला बायनाङा एख' लानाङा होननानै नै 1000 नि टि सार्ट गांसे लाबाबो इमान दामि लाबाय होननाय बिनिखौ आं हिसाब होनिनो बेसां खरस बिनिखौ आं हिसाब होनिनैया गन्थंआव नै ना फुल दोङो ना गन्थंनि ना फुला कमसे कम 6000 नि एनि ना खामा फारनिया बेसां जागोन मोननैदो कमसे कम 15-16,000 टाका जागोन नैले आसाना आरो इनि आइसतामा इनि नै लांगाया इनि नै ब्लाउस इनि खानायाव ब्लेक नाइट लानाय ब्लेक क्रस लानाया इनि नै किलिबा 20 टाका 30 टाका जियानो जाया मानो बेसां फैसा हाबना दोङो पुरा हिसाब खालामनो थांबा नों मानसियानो 1 लाख टाकानि दा खरसा गसंनाय 1 लाख टाकानि आरो बिसनि लानानै लोगोफोर बुङो आं एकखौनो मोना एकखौनो लाया होननानै होआ होनना बुंबाथाय लोगोफोर आरो खना हाबाना नाफुल साफुल बिनायखौ मोनाबाना र' आं फन खालामनि र' नौ आं लगायना हरनि र' आंखौ बुदो होननानै इसागोदे आरो धुमकि होयो आरो आं मालाय गथ'खौ आरो बुआ बुखौसोनि सिगाङाव जुदि आरो बिगोदे बुंना हरबाथाय लास्टिं सिंनि बाथ्राना इनिके आरो चुपचाप होगोन दे होननानै थायो आरो इनि उनाव होनो गोनां जायो मालाबा नों मोनबो होआखैना आरो बुबानो नायबाय थागोन न'आव खिथाना हरखागोन आं हाबा खालामना लानाय मान साइड इफेक्ट जाबाय माने गान रोजाबनायनि सिगाङाव सानग्रोयो आङो राजापा हामगोन ना हामा एकदम फ्रिडमलि आङो गानबो रोजाबनो हाया बाथरुमफोराव दुगैनाय ना मबा खबनो गान रोजाबो ओमफ्राय रमान्टिक टाइपनि गान रोजाबा एकदम बाथरुम खाथियालासे थांनानै जायो है मा गान रोजाबगोन सोरखौ मनु जाखांनो आरे गानखौ मानसिया सोरखौबा मनु जाखांनानै रोजाबो माने मा नोंनियालाय गाना गोसोखाङो आं नोंखौनो अरे यार गानखौ आंथ' दिहुनदो सोरबा गायका दिहुनदो सोरबा डाइरेक्टरा मिनिं गान रोजाब नों दा दुगैदो ठन्डे पानी से नहाना बि गानखौथ' नों ठन्डे पानी से नहाना पड़े इदियाव जिरायना थायो आरो ना ओमफ्राय आङो उनथिं गसंना थायो आरो थाब्ला माने बियो ओरै बिराद ध्यान होनानै माबा गान रोजाबो आरो मा होननानै इदिनो रोजाबो अब्ला आं उनथिं थानानै आरो मोसेरजों नायबाय थाबा गान रोजाबो आरो बुङो आच्छा नों आंनि सिगाङाव बेबायदि गान रोजाबगोन होननानै बुङो आरो सिरि थालायबाय आरो देख लोगोफोर गान रोजाबनायावबो फ्रिडम गैया यार हाबा खालामबावना आरो हाबा खालामबावना ला थाबनो दा एकदम बाइकआव थिखांनानै खुब इन्जयमेन्ट खालामबाय थादोंना दासो इन्जय इनि उनाव जेब्ला लाना फैगोन थाबनो इनि उनाव बक्सिं होजाबाय थागोन बक्सिं ब्लाउस नांगो रबर नांगो ना फुल नांगो लिपस्टिक नांगो भाई साकरि मावाबा बिफानि फैसाखौ बियै बेसां बायना फैनोलै भाइमु लास्टाव गावनो लासिंसिं मोनगोन बिफानिफ्राय बिमानिफ्राय बेसे फैसा बिना लिपस्टिक बायना फैनो इनि उनाव गावनि हिन्जावनो रायगोन साला बुरबक लाजिनाय गैया बारायनिफ्राय फैसा लाना आंनो लिपस्टिक बायना फैनो हाजिरा मावनो थां कम्पानियाव होननानै होखारना हरगोन लोगोफोर बिराद दुखुनि बाथ्रा मबाइलथ' आं इउज खालामखानाया न'आव थाबाथाय बिराद ध्यान होबाय थायो माने सिरि मबाइल थुबायाबा अफिसियेल मेसेज बेफोरखौ नायबायाबाबो सिरि आंथ' पुरा एट्राक्सन होनानै नायोना
अफिशियल मेसेजफोरखौ बि आरो मा नायदों एकदम सिरि सिरि माने दाउब बायदि ग्रोब ग्रोब फैयो मालाबा एकदम 12 अखाखौ फैना क्या कर रहा है नों नायफैयो आंखौ जेनेबा आं सोरदोबासो मेसेज खालामलायबाय आरो बादाव खांलायो मानसिया आरो खटके जाखाङो आरो मा खालामनो आरो उपाय गैया लोगोफोर बेबायदिनो सोलिनांगोन आरो नङा होमबा दा थाब माबा खालामना लोगोफोर गाव सेटेलमेन्ट जाग्रो मायबा नङा मायबा कम्पानिफोरावबो मावनाबाबो हाजिरा मावनाबाबो फैसाखौ इनकाम खालामग्रो जमा खालामग्रो गोग्गोम एकदम पुन्जि जाहाथे मालाबा खामानि मावनो हायाबाबो बै पुन्जिनिफ्राय दिहुननानै ना फुल खना बायना होनो हायो बेबो नङा खिन्थु जे हिनजावफोरा एनि टाइम खालि खना रुफा बेफोरल' नागिरो बेबो नङा टाइम होनानै नागिरखायो लोगोफोर जेसां बुंबाबो नागिरखायो खानसेल'लै खानसेबा खाननैल' जेब्ला माने फिसाज्लाफोरनि बा फिसाजोफोरनि एडमिसन जागोन ना 1 लाख 1.5 लाख गाहाम एडमिसन आजिखालि सेन्ट जेभियार्सफोराव चिन्मया बिद्यालयफोराव दिल्ली पाब्लिक स्कुलफोराव क्लास 8 9 आव 1 लाख 1.5 लाख गाहाम एडमिसन आरो बेफोरबायदि कन्डिशनाव माने हिनजावा जायो आरो बाबा एसे फैसा थांबाय नांले आङो दखनाबो लालिया ना फुलबो लालिया होनना खाननैसोल' बुंगोन इनि उनाव मार्केटफोराव थांना दखनाफोर ना फुलफोर नुबाथाय लागोमोनलै आं इखौ मोनबा बेबायदि बुंनायो थ' आरो नै लागोमोनलै आं होननानै बुंनाय मानसिबो दोङो ओमफ्राय आरो आंनो नांखागोन नङा लागोमोनलै होननानै बुंनाय लोगो लोगोनो हौवानियाव बिखायाव साकास नांगाय खोबनो नांगाय लागोमोनलै माने इयो लुगैखादो लुगैनासो लागोमोन होनना बुंदो बेबायदि कन्डिशनाव जुदि होनो हायाबा गावनो एकदम बिराद गिल्टी फिल जायो आरो यार इमान लुगैनानै बुंदो मानसिया लागोमोन माने नांद्रायाबो बेनो खिन्थु लुगैनाया दोङो न'खरनि फाइनान्सियेल कन्डिशनखौ नुनानैसो बुंदो लागोमोन खिन्थु नांद्राया बाट जोंबो गाज्रि नाङो यार लुगैना बिदो होनोसै देना मायबा मोनसे खामनानैबाबो होनो गोनां जायो लोगो आरो होथ्राबाबो रागा जोंफैयागोन मालाबा संख्रिखौ बांसिन होनानै गोबाब खालामनांगोन आरो मालाबा खारैफोरखौ बांसिन होनानै गोबाब खालामनांगोन माने न'याव जानाय लोंनायाव खान्थि होननाय नङा आरो उन्दुनो थाब उथियाबा आरो मोदोमाव सामना फैयागोन सना रुपाथ' सब टाइमावनो हानाया सबबो होनो हानाय केपाबिलिटि थाया गावनि हौवाया बा गावनि बिमा बिफाया बेसेया लासे होनो हायो बेखौसो नायनानै बुस्थुफोरखौ जिनिसफोरखौ बिनांगौ आरो लुगैबाबो गोसो सिङावनो लाखिबाय था बिनाङा आरो बिफानियाव बा हौवानियाव लुगैनानै बियोबा जुदि हौवानियाव होनो हानाय केपाबिलिटि गैयाबा माने हौवाया बा बिमा बिफाफोरा गोसोआव बिराद दुखु नाङो आरो यार बिदो फिसाज्लाया बा फिसाजोआ बा हिनजावा खिन्थु आं होनो हाया माने बिनियाबो टेनसना बारियो आरो बिनायनि सिगाङावनो खेबसे सानग्रोना नाय आरो न'खरनि मानसिया होनो हागोन ना आंखौबो बुंहरदो माने सबखौबो बुंबाय आं फुरा हिनजावफोरखौनो बुंबाय आं सासे गार्जेन जाबाय नङा होमबा आंबो दा फिसाज्ला दोङो हिनजाव दोङो बिमा बिफा दोङो आंबो सासे गार्जेन जाबाय आंनो गाज्रि फिल जायो आरो बिनायखौ होनो हायाबा थ' बेनि थाखाय आङो बिनानावमोनखौ रिकुवेस्ट खालामबाय बिदा होननानै गावनि बिफाया बिदाया बा बिफङा नों बिनाय जिनिसखौ होनो हागोन ना हाया बेनाव बिसिनि फैसा दंना गैया बेखौ नायग्रो बेनि उनावसो बि होनो हागोन बायदिबा खिन्थु होनो हाया बायदिबा बे कन्डिशनाव बियोबा माने दुखु नाङो आरो बिराद सोरनिबा धार लानाबाबो माथिबा खुद लानाबाबो होगोन होनाया खिन्थु एसे खस्थ' जायो आरो न'खराव मा बुंनो आरो जाय मानसिया लुगैदो बेथ' धार खुद बेफोरखौ जेबो नाया बिनायाथ' बिखागोन नङा होमबा थेवबो आरो आङो एसे बुंबाय आरो इनफरमेसन हिसाबै लोगोफोर नोंथांमोना बयबो बुंगासिनो आरोना माने दुखु गैयै बायदि नाङो मानसिनाव सोरनियाव टेनसन थाया एलेन मास्क वर्ल्डनि भितराव सबसे बिनियावबो टेनसन दोङो थेवबो गावनि जिथु दुखु बेखौ बाकसाव सोनानै ताला मारिना दोननांगोन लोगोफोर ताला मारिना दोनबाथाय मानसिया नुलिया आरो नों जुदि बे दुखुखौ मानसिनो खिथिबाय थायोबा ना मालाय मानसिया मालाबाबो मानसिखौ हेल्प खालामा नों जुदि दुखुआव थायोबा मालाय मानसिया आरो दुखु जाबावथोन्नासो ट्रिप्सखौ नागिरबाय थायो मा लाइन टिभिखौ नारनो हाबा आरो न'खरा एसे दुखुआ बांद्राय जागोन बेखौसो नायो मानसिया बेनि थाखाय गावनि दुखुखौ मालाबाबो माने शेयार खालामनाङा आरो न' बहुत गिदिर प्रब्लेम जादों गावनि बिमा बिफा दोङो बिदा दोङो बिफं दोङो हिनजाव दोङो फिसाज्ला दोङो गावनि न'खराव शेयार खालाम मालायनि न'खराव थांना शेयार खालामना मालायनि न'खराव थांना शेयार खालामबाना मालाया आरो माने उल्टा ट्रिपसो होना हरगोन बेनि थाखाय जिमान टेनसन दोङो ताला मारिना दोन रागखौबो पेक खालामना दोन साइडखि हमेशा हेपि थागोन लोगोफोर फेमिलिया सबसे इम्पर्टेन्ट आजिखालिनि मानसिफोरा फेमिलि इम्पर्टेन्ट जालासिनो फेसबुक मायबा तास गेलेगोन मायबा गेम गेलेगोन माने गेम गेले माने फेमिलिखौ इम्पर्टेन्स जानोखा पुरा फेमिलिनो फुल टाइम हो मालायनि न' बेनि न' थांनानै मालायनि बाथ्राफोर डिसकास खालामनो जेबो गोनांथि गैया आरो जेबो प्रफिटबो गैया मालाबा जुदि न'खर खाथिनि मानसिफोरनिया प्रब्लेम जायोबा जेमान हायो मदद खालामनो गारनो नाजा आं हेल्प होबासो मालायखौ रेसपेक्ट खालामबासो रेसपेक्ट मोनगोन हेल्प खालामबासो हेल्प मोनगोन बेनि थाखाय मालायखौ हेल्प खालाम दसे फिसाज्लानो टाइम हो दसे
हिनजावनो टाइम हो दसे बिमा बिफानो टाइम हो माने अनलायनाया बारिगोन आगला माने हरनि मानसिफोरा ना बिराद अनलायना थायोमोन बिनि खर' बि थेमा नायोमोन दानिया मा थेमा बुथारनो कारनेबो कम्पानिया मुलि दिहुनना होबाय बास खर'आव लाबाय बास मबाइलाव नांबाय थाबाय हरनि सोर माजादो खबरानो गैया बिफङा दांना मबाइल लोंना गोलैना थायो बिदिया खबरानो गैया बिमाया खबरानो गैया सब गाव गाव बेस्थ बेबायदि और जिमान हायो मानसिखौ हेल्प खालाम मालाबाबो नेगेटिभ बाथ्रा साननाङा पजिटिभ बाथ्रा सानबाय था लाइफ एकदम हेपि आरो प्रब्लेम जाबाथाय सल्युशन माबायदि खालामनो हायो बेखौल' सानबाय था मिथिबाय प्रब्लेमखौ सल्युशन खालाम रावनोबो शेयार खालामनाङा जि प्रब्लेमखौ माने सल्युशन खालामनायनि कुनु अपसनानो गैला बेफोरबायदि कन्डिशनावसो न'खरनि मानसिफोरनो प्रब्लेमखौ बुंनांगोन लोगोफोर आंनि लोगोसेयावनो जुदि न'खरनि गासैनो मानसिनो टेनसनखौ रानना होबा न'खरा आरो बेयाव अखान्थिसो सृष्टि जागोन नङा होमबा आंनो टेनसन दङ आं इ साइडनि टेनसनखौ लाखि आरो न'खरनि मानसिफोरा आंखौ हेपि लाखिगोन बै न'खरनि मानसिया हेपिनेस आंनो होनायनि लोगोसेयावनो आंनि जिथु टेनसन बेबो गावनो सल्भ जानाय रास्ताया गावनो अटोमेटिकली फैगोन आं जुदि सबनोबो राननाबा बिबो टेनसनाव थाबा आंबो टेनसन थाबा आइ आफायाबो टेनसनाव थाबा बिदा बिफंफोराबो गासैबो टेनसनाव थाबा सोर प्रब्लेमखौ सल्युशन खालामनो रावबो सल्युशन खालामनो हानाय नङा थ' आंबो न'आव फैबाथाय मबाइल थुयो आरो एसे मबा फेसबुकफोराव बा इउटुबफोराव निउस भिउस नायलाबाय थायो लेटेस्ट आपडेशन इ आरो आंखौ नायनो आंनि मबाइल थल'सै आरो मालाबा आरो बि फेसबुक नायबा माबाफोर नायबायबा आंबो थांना सिरियालफोर नायबायबा थल'सै बेबायदि सेनानै फनखौ पेकआप खालामना दोन आरो न'नि मानसिफोरजों रायलाय बेबायदि दिनैनि दिनाव बहुत मोजां मोनलायनानै हाबा जायो बोसोरसे उनाव माने गारलायो खारलायो मानोना बिसोर मा मोजां मोननाय समावल' टाइम होलायो इनि उनाव हाबा जाखांनायनि उनाव बे आंनिथ' जाखाबाय न'नो आंनिनोखा होननानै टाइम होलायालै सम होलाया बे अननाया खम जालाङो आरो बेनि थाखाय एनि टाइम सम होनांगौ दा दिनैनि दिनाव आं फर एग्जाम्पल बि गोमोरलांबाबा आं गोमोरलांबा दिनैनि दिनाव रावबो माने खुब बेसि एक माल' मोनाव थागोन बिनि उनाव बागरलांगोन मानोना मबाइल दोङो मबाइल एनि टाइम बिजि थाबायाबा आरो सोर दोङोमोन सोर गैयामोन सब बागरलांगोन बेबायदि आरो थ' बेनि थाखाय जिमान हायो ससियेल मिडिया प्रफिटनि थाखाय बिसोरो जानला मोनला भिडिअ दुनियानि आपडेट होबाय थायो बे आपडेटखौ दुनियानि भिडिअखौ नायना मोजां गाज्रि भिडिअखौ नायना जोंनियाथ' जेबो प्रफिट गैया लससो थ' जेराव प्रफिट दङ बेखौ नाय आरो न'नि फेमिलिनो टाइम हो अननाय मोनगोन न'खरा हेपि जागोन नों आं गोथोनि बिराद हाबानि साइड इफेक्ट खिथाबाय हाबा खालामनो गिसियोना मानसिफोरा जेबो जाया गाव मोजां थायोबा जेबो प्रब्लेम जाया नों जुदि फेमिलिखौ अनोबा बिमा बिफाफोरखौ मालाबाबो जुदि थगायाबा ना बिमा बिफायालाय नोंखौलाय मा टेनसन लानो बा मा डाउट खालामनो जेबो डाउट खालामा मालाबा जुदि फेमिलिखौ थगायबा बा बिमा बिफाखौ थगायबाथ' नेक्स्ट टाइमथ' हमखागोन ना आगला मा जोङो बाबामोननि गान्दु सिङाव थानाय फैसाफोरखौ खावबाय थायोमोन खनसे खननै खावबाय ना थार्ड टाइम फर्थ टाइमनिफ्राय बिसोरो फैसा दोनबाबो माने खिन्थु खायफा गथ' बेबायदि दोङो माने बिमा बिफा बा बिदा बिब' बिसोरनि फैसाफोरखौ गान्दु सिङाव सोनानैबाबो टाच खालामा आरो लानो गोनांबा मा बिनानै लायो बेबायदि आरो दा लोगोफोर नोंथांमोना बयबो बुंबाय थायो भिडिअफोरखौ थाब होनानै एक्चुअली सम मोना लोगोफोर आंनियाबो डिउटि बिनियाबो बेटाखौ फरायहोनो गोनां जायो ओंखाम संनायबो सम दिहुननो गोनां जायोना सम मोना आरो माने मोना बियो जेब्ला फैयो मोना फैनायनि उनावसो माने जों भिडिअखौ बानायनो थाङो माने आं ओंखाम संहोलां बानायहोलां बिदि बानायो आरो बायो एकदम फायनानै आं अफिसनिफ्राय फायना लंपेन्ट सला खुलिना आथिं आखाइ सुनानै बेटाजों दसे जनानै नास्ता जानानै बास लांगाब गोलैना उरुना थायो आं बिराद बायो आङो थेवबो नोंथांमोननि कमेन्टनि थाखाय नोंथांमोननि रिक्वेस्टनि थाखाय सम बेबायदिनो भिडिअ लाबो आरो जोंनि डेलि लाइफआव माबायदि जाबाय थायो बेफोरखौनो एसे शेयार खालामो थ' दिनैनि भिडिअखौ लोगोफोर एसेयावनो फोजोबलायनोसै फैलायगोन बेबायदिनो खुलुमबाय जय बर' हारिनि जय बाय